खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ फिन बर'नि हाखौ सेना लादों। बर'आ गावनि हायावनो रैखाथि नंलिया नामा? बेबादि खनले हा सेनानि लाजानाय जाथाया मानो जाफ्लेबाय थानो हमदों? गुवाहाटी नोगोरनि बालाजी ओनसोलाव बर' आइजो आफादनि हाखौ जेबो नटिस होआलासे BJP सरकारा रां लानानै सासे मारुवारि सुबुंनो मियादि पाट्टा खालामनानै होदों। BJP सरकारा बेबादि खनले बर'फोरनि हानि सायावल' नोजोर होबाय थानायखौ साबजानाय मोनाखै बर' आइजो आफादा। मिरु एबसुनि बानजायनायाव खुंनाय 2022 मायथाइनि स्निथि रोंगौथि सायख'नाय आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। स्निथि रोंगौथि सायख' आनजादनि थाखो 10 टप 3 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि मुं फारियै कामरुप जिल्ला रङिया बर' मिडियाम हाइ स्कुलनि धनदेब बर' 87 जौखोन्दो, उदालगुरि जिल्ला UN एकाडेमि रौतानि पेनस्टार ब्रह्म 84 जौखोन्दो, बाक्सा फुंबिलि सोलोंसालि दारकुसिनि रैरब बर' 82 जौखोन्दो, थाखो 9 नि टप 3 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि मुं फारियै कामरुप जिल्ला रङिया बर' मिडियाम हाइ स्कुलनि अनजिमा बर' 83 जौखोन्दो, कामरुप जिल्ला रङिया बर' मिडियाम हाइ स्कुलनि हारिस्मिता बर' 81.5 जौखोन्दो, गवालपारा जिल्ला UN एकाडेमि आग्रासुआ BTRनि गाहाय प्रमद बर'नि मुसुखा सावदों। बाक्सा जिल्ला सालबारिनि बरपेटा रड मानास माहारियारि पार्क फोनांजाब लामा बाहाबारियाव आग्रासुनि गोख्रों हेंथा। BTRनि गाहाय प्रमद बर'नि मुसुखा सावनानै आग्रासुआ गोख्रों हेंथा खालामो। मख'नो गोनांदि BTRनि गाहाय प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों कच राजबंशीफोरा जनजाति आरो कमतापुर दाबिखौ हगारनांगौ होनना बिबुंथि लाखिनायनि हेंथायै धरना होयो आग्रासुआ। प्रमद बर' हुसियार, प्रमद बर' मुर्दाबाद, आग्रासु जिन्दाबाद, ST जोंनो नांगौ होनना गोख्रों स्ल'गान होयो आरो BTRनि गाहाय प्रमद बर'आ कच राजबंशीफोरनाव निमाहा बिनांगौ होनना गोख्रों दाबि दैखाङो। BTRआव लाभ जिहादनि जाथाय। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय 2 नं कुसुबिल गामियाव थांनाय 18 डिसेम्बर खालि मोनानि समाव सासे आइजोआ गावखौनो जिउ फोजोबना लानायनि अजद थिखारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजनी फानबारि 2 नं कुसुबिल गामिनि थागिबि फ्रिगुरायनि बिसि जनाली रायजों फानबारि थानानि सिङाव थानाय बालिमारिनि जियारुल शेख मुंनि सासे लाइमोनजों गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन आरो थांनाय 12 डिसेम्बर खालार खालि जियारुल शेखआ जनाली रायनि न'आव रावबो गैयै समाव फैदोंमोन आरो मोनाबिलि समाव बिसोर सानैखौ गामिनि सुबुंफोरा गंसे खथायावनो हमना हायो। रायजोफोरनि सोंनायाव जियारुल शेखआ गावखौ धुब्रीनि राहुल बर्मन मुंजों सिनायथि होदोंमोन, नाथाय उनाव बालिमारिनिनो जियारुल शेख होनना मिथिनो मोननाय जायो। बिनि उनाव गामिनि सुबुंफोरा ABMSनो खौरां हरनायनि उनाव ABMSआ जियारुल शेखखौ बोखांनानै लाङो। बे जाथायनि उनाव समाजारि नेमखान्थियै नायबिजिरलायनाया सोलिनायनि उनाव फ्रिगुराय आरो जनाली रायआ गोजोनै संसार जाफिनो। नाथाय 18 डिसेम्बर खालि जनाली रायखौ गावनि न'आवनो जिउ फोजोबना लानाय थासारियाव मोननो हायो। नाथाय जनाली रायनि जिउ फोजोबना लानाय जाथायखौ जोनोमगिरि नखरा जौथुबनि थाखाय जादों होननानै फानबारि थानायाव FIR होनायनि उनाव फिसाय फ्रिगुराय आरो फ्रिगुरायनि बिदाखौ फानबारि पुलिसआ खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।